बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। गोबावनि उनाव दिनै आङो भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननो ओरैनो समखौनो मोना बेनिखायनो भिडिअ लाबोनाय जाया। नोंथांमोननो जास्ट ओरैनो माने बोथोरनि ओरैनो भिडिअ बानायगोन आरोना थांना नायबानो जाबाय। माइफ्रा माबायदि जादों फोथाराव दै मोननाय मोनि बेफोरखौ ओरैनो गामियारि ब्लग नालाय ओरैनो जास्ट भिडिअ बानायदों। माथो खालामनो गुबुनफोरबायदि एकदम थाइलेण्ड बेंगलर गुजरात बा आउट कान्ट्रिफोराव दुबाइ बेफोरबायदि थांनानै देखायनो हाया। माथो खालामनो बेफोरखौनो माने गामियारि ब्लग हिसाबै नायलायदो आरो नोंथांमोनाबो। हाबायानो नै जाना मोनाखै आरोना जाना मोनथ'वाखै। बेनिफ्राय नै सिमासेनिया हाजोब्बायानो मा माइ थायो बेखौनो हाबाय आं हानाय सुरु खालामबायानो। फोथार बारियाव दंफैयो दिनै फोथार बारिनि ब्लग खालामदों। नोंथांमोना नायबानो जाबाय माइफ्रा माबायदि जादों माबोरै जायाखै नोंथांमोना देखायगोन। खोब मा बुस्थु मोनैलाय मानिबा हारानै मा बुस्थु ना हारायाथ' बिदि जायालै ना हारायानो नै मा फाग्ला फाग्लालै माइफ्रा देग्लाय बिराद खम जादों मोजां हिट जायाखै आरोना बिराद थैरोम जाजोबदों। दैखौनो देग्लाय मोनदिया मोजां नालामोन बे नालाजों दैया खम बिबांनि फैबाय देग्लाय बारा मोजां फैदिया। बेयावथ' दै मा माइ जाखोयो दैखौनो मोनदिया बेनिफ्रायनो माइआ माने मोजां हिट जादिया माने ओमफ्राय सिगाङाव एसे मोजां जादों। नैयाव एसे मोजां जादों नैनिस्राय आरोना नैथिं एसे साबसिन जादों। बे जिगानि माइ गोजायो ओरैजाय एसेबां बेफोरबो आरोना देग्लाय माइआ बिराद खम जादों मोजां हिट जायाखै माने दैखौनो मोजां मोनाखैना बेनिखायनो हिट जादिया। आलु गायदोंमोन बेनिफ्राय आलुआनो दै लोमनानै थैजोब्बाय मा जाखोसै गेजेर अबेबाल' नै गेजेरल' नै जादों। आलु गायनायनि ओरैनो जेबो लाब जादियानो गेजेरल' थांबाय नै दा गेजेर आलुनि जायगायाव मा गायदों लाइसो गायना होबाय नै लाइ नै आलुफ्रानो गेजेरल' खिलिबाय। ओमफ्राय नैबे लाइखौ गायस्लायनांगौ आरोना बेयाव नै लाइ फोनानै दोनदों बे लाइफोरखौ गायस्लायबानो बेयाव एकदम जाख'लायनाय नङा आरोना बेखौ गायस्लायनांगौ। ओमफ्राय फांनैसो फांथाम फांब्रै जोगोनार दं बेनो आरो बेयाव आलु गायजोबदोंमोन नै एसेबां आधा बिगा जागौमोन नैथिं गायनो मोनदिया लाब जादिया आरोना गोजा दै दब्लायसेल' माइब्रा गायदों मागोनि थाखाय फिथा जानो बेखिनिया माइब्रा गोजा रनजित गोजा मोननो जाबाय बारा गैला दगला साइसलाय माने बेयाव जादोंलाय हिट ना सायो दैज्लाङाव खखा दङ बेयावनो बैनो जानो नङा बेनो मा होनो दैमा जिङाव मोसौ खाबायदों जायगाफ्रानो गैला उपाय गैयानो सिनारिया एकदम गोथां बरिया नुदों माने दिलिमा गोनां नै नोंसा फिसानो दिलिमा गोनां जायो मानियाव मिथिया बालायावसो आजिखालि बिराद माइ जायो माथो बालायावसो रग' माइ जानो नागिरो बे हा मोजांफोरावसो खम जायो। माइब्रा जोसा माइब्रा ना मा बुङो बेनो आरोना बै गाहाया रनजित सबाय बै गय बारि जों
जोंनानो सबायानो बिराद बिबार बारदों फिसा फिसानो बरिया जादों आरोना नै दैमा जिङाव फोनांगौ बालायाव बिराद मोजांसिन जायो आरो जोंनि माइआ देग्लाय माइआ बिराद खम जादोंलै मोजां जायाखै जानाया जादों नै मोनां जाबायना आरो नै रनजित माइ फोथारनि सिनारिया नै बे रोखोम